जों ताकलाय रंगमला एडिसि विलेज चिनमो हायकेबा रंगमला कामी चिनरनि सिक्लारक ताकलाय बोसों 1435 तिप्रासारकनि बिसिकेटाल तिरिं बिसिकेटाल जों पालायनो थाङै दङ अमर थाइ हिंगांके रंगमला एडिसि विलेजनि सानत्रामबाय बृन्दावन कामिनि कसाराव जों ताकलाय तिरिं पालायनो थाङै दङ पालायमानि बिसिंगाव बिसि दा नरक पालाय दं माहाय गबा ताकलाय बिसिउ दा पुnya ना जोंथ' बिसि ब्रुम न खायमानि फियाबा बिसा गेबं खाहायमा दङ हांगा जों बिसि न खलायो जों हांगा अमनो न तिरिं बिसि केटाल तैनाय किसा सिनि दफानि लुकुरकनो किसा मेसेज खायना मुसुङो मेसेज के महाय 22 डिसेम्बर हाय केबा खोनानि हरनि दामचिनि तामानि यागुलो न सिनि तिप्रासानि तिरिं बिसिकेटाल हापायनाय अब जत थायो न हहम ददमके पालाय जागै दङ होननाय आं खा खलायो फिया सिनि तिरुपुराव सिमि पालायग्ला खायमा दङ बायरे रगब हाय केबा फातार हायुं रगब जों पालायमोन नगो जेमन पेरिस रग आमेरिका रग चिनि तिप्रासा तंनाय रग बरग पालायो जों ताबुक तो ससियेल मीडिया नि जुगबा जों ससियेल मीडिया तिबो जों मानो हाके जे जारा ताबुक बो जे तिरिं न तैनाय खलाय तंनाय रग बिसिकेटाल न जे पालाय तंनाय रग ताकलायो बिसियो बो काहाम करंखेनो खलाय मानथों वालाय सगलाय तातु बुथों जों बिसिकेटाल पालायमानि तो जों वालाय सगलाय खलायनायनि बागै जों खलाया कायसा ते कायसा आगि वालाय सगलायङै तंमानि आब्रकनोबो खोना हाय सालो अ बिसिकेटालनि सालो आब्रकनो पगैसो थांथों हियां कामियाम चाय ते जत हायुं गोनांगै हास्ते गोनांगै जत चिनि ताखुकताय बुहुक संनो अ मेसेज रिनानि मुसुङो हामबाय सिनरो जों ताकलायनि रंगमाला तिरिं कमिटिनि प्रेसिडेंट हंगाके सिनि बिसिनि चेयरमैन बरम गोनां बसंत देबबर्मा बनो सिनि ताकलायनि तिरिं कमिटिनि प्रेसिडेंट सेक्रेटारि वा तंगो रंजित देबबर्मा ताई जों बरगनि लगिवो नायकल थानिवो जों बरगनो लगिरनानि बागै चुबाना बागै फानरनानि बागै जों एलाका जतनो तंगो बिसिकेटालके सब केस रक फायमान रक खोना सिनि ओ रंगमाला कामिनि जे तिरिं बिसिकेटाल पालाय थानिवो सिनरो फायै मानजाक फायनाय सिनि ओ 19 नং सरिलाम केन्द्रनि एमएलए बरम गोनां सुबुत देबबर्मा ताई किरित देबबर्मा जितेन देबबर्मा चरिलाम आरडी ब्लकनि बीएससी चेयरमैन जाकुलु देबबर्मा बनी लगिवो चरिलाम आरडी ब्लकनि नो वाइस चेयरमैन राममोहन देबबर्मा ताई तंनाय सिनि चरिलाम एरियानि जोनाल चेयरमैन बरम गोनां संजित देबबर्मा ताईबो तंनाय सिनरनि माया गोनां तंनाय रक सिजाक नुकजाक अक्रा चाक्रा रक बुद्धिजीवी रक बरकबो तंनाय बनि साथे साथेवो आं कबकनाय चिनि तिप्रासा हनै तंनाय ताखुकताय बुखुक चंनो खोनानि जरावो जों बिसि किफिलै हायनो हाय जों कटाल बिसिनो लामसुकनानि थांमानि जागावो जों बाय बाक्सा खलाय गोथार मोमबाति मोसोङै
bisi ketal no lam soklaina ni bagui chini thaniwo khnani jorao o jeng je borok rok no kobogo borok somoi moti no sokpainai nong khanya ni hingga hingga bo kuni kesatoi hai ka thikana location kisa sai kana sinemo thikana hingga ke jodi yang Bisramganj fire service ti khlainai haboinai Bastoli Gausaba Jangali atei khlainai Rongmala Girja Chomoni ni yang Toksapara road omotei khlai phaikanga ke main road je gari choliui tongmani hekaba malkhung choliui tongmani omoni ganawono omokunu komanani koroi o jagao phainai kuno wananani koroi kebo walai suglai unglak sinero jotono maya ganang kha ganang omono lamsok thaniwo kebo walai suglai unglak nei khaklayo kan nong na bo je kai mani bo bodol theke kaja ka he ka ba mung rok tam nong tiring kai mani sinemo tiring kai lemani hingga ke seng Rongmala Gausaba ningai seng pura elaka teinyo sinemo kaisa Rongmala Sandram kamiwo pura elaka khobuino seng sinemo bosor bosor no khlai phaimani lai thangnai bisio hingga ke seng kuno na kuno karonei seng khlai manai liya haini bagai seng taklai yo nisimi haini hai phainai bosoro bo seng taibo bosor bosor khlai thangnai hinai wansuk lai seng elaka kaisa para kaisa Gausaba kaisa asuklai kokchap laimani bising tuino seng khlaijago